रायजोफोर सोरबा बोलो गोराजों नांगौना हानायखौ नुनो नामा रायजोफोर सोरबा दङब्ला आखाइ दिखांनानै हाबफैजायो रायजोफोर बेनो गोल्डेन चान्स सनानि सुजुग रायजोफोर सोरबा दङब्ला हाबफैजायो रायजोफोर सोरबा बोलो गोराजों नांगौना हानायखौ नुनो नामा रायजोफोर सोरबा गोहो दं नामा बे बोसोरनि बोलो गोरा बिमुं लानो बेनो गोल्डेन चान्स सनानि सुजुग रायजोफोर सोरबा दङब्ला आखाइ दिखांनानै हाबफैजायो रायजोफोर सोरबा दङब्ला ओंखारबो रायजोफोर फै नै फंबाय नों गेलेगोन नामा फैयोबा थाबै हाबफै सनानि सुजुग फंबाय हाबफै आं गेलेगोन बे बोसोरनि बोलो गोरा बिमुंजों लोगोसे 20,000 रां मोनगोन दे थांदो बेखौ नांला Ready, action! फंबायनि मुङा मामोनलाय हाथरखि नों खोनासं बोलोगोराया आंनो गसे बुंबाय बियो माखासे खमलायग्राफोरखौ फेजेनबाय दा बियो रायजोफोरनि गेजेराव सासे खमलायग्राखौ फेजेननो हायोब्ला बियो बे बोसोराव जोहोलाव मुं मोनगोन आरो 20,000 रां मोनगोन ओंखायनो जेनोब्ला आं नोंनो 12,000 रां बारा होगोन गासै 25,000 रां अपारेशन खालामनो थाखाय 25,000 रां नांगोन
2 3 हाथरखि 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 सिखार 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 सिखारलाय रायजोफोर दिनैनि बक्सिं बादायलायनाय हाबाफारियाव बिथां बोलोगोराया 20,000 रांजों लोगोसे बे बोसोरनि जोहोलाव बिमुंखौ बिथांनोनो होनाय जाबाय हाथरखि सिखार आदै जोंहानि सोरजिया माथो उदै सानाय बेराम जानानै बबेबा कलेज खाथिनि मेडिकेलावसो एडमिट जानानै दंनो आदै हाब माबोरै जाखो बेलाय मेडिकेलावसो दंहैयो आंनि खोनानायाव उदै सानाय बेरामखौ सहायनो हायैनि थाखाय अपारेशनबो खालामनांबायनो अपारेशन हाब मा खोथा जाखो बेलाय अपारेशन खालामनांदों आंनि खोनानायाव बे कलेजाव सोरबा गोसोथोनाय दंनो आदै बेनो एडमिट खालामना हैदों ओहो बे मालाबाबो जानानै नङा दैथुन थुदो मेडिकेलाव बेखौ आं दिनैनो लाङाव लाना फैनांसिगौ बिमा बिफा थानानै बिमा बिफा गैयै बायदि मेडिकेलाव गोदाव सोराव जानांबाय नोंना बे गाबनायानोसै न'खराव माबा मोनसे जायोब्ला बे गाबनायजोंनो समाधान जानोसै मेडिकेल सोर बिमाया गाबालासिनो थानानै दैथुन थुदो नों थाथ'दो आं बेखौ दिनैनो मेडिकेलनिफ्राय न'आव लाना फैनोसै सोरजि जों दिनै न'आव थांनो हासिगोन सारा दिनै रिलिज होसिगोन नोंगौ औ नाथाय हाथरखिया मानो रायदाव फैयाखै आदा बियो बबेयाव थांदों बे बुहुमाव हाथरखि बायदि मानसिया गोबां गैया 100नि गेजेराव सासे सानैल' दं नों मा बुंखो आदा नोंनि उदैनि बेरामखौ फाहामनो थाखाय गुबुनजों हाजासे बुग्लिजानानैबाबो नोंनि जिउखौ बासायनो थाखाय मेडिकेलाव होनो गोनां 25,000 रांखौ सानसेनि गेजेराव खामायनानै होफैदों बियो बेनि अननाया गोथार सोरजि बियो नोंखौ गोरबोजों मोजां मोनो शिबाया नोंनि थाखायनो बियो दा गावबो पेसेन्ट जानानैसो दंफैयो दा बियो बबेयाव दं आदा बबे रुमाव दं हाथरखि हाथरखि सोरजि नों आंनि थाखाय मानो बिदि खालामना लाखो सोरजि नोंखौ सोर बिदि खालामखो I love you आं नोंखौ जेब्लाबो बावनो हानाय नङा आं नोंखौ जेब्लाबो बावनो हानाय नङा नों गाबनाङा सोरजि नों आंखौ बावनो मोननाय नङा हाथरखि नों आंखौ बावनो मोननाय नङा नोंनि जिउआनो आंनि जिउ हाथरखि आं नोंखौ माब्लाबा बावनो हानाय नङा नों गाबनाङा सोरजि नों गाबनाङा सोरजि सोरजि फिसा आफा नों मानो बिदि गोदाव सोराव आंनो खौरां हरालाबासिनो मेडिकेलाव गोलैनानै थाफैखो फिसा नों आंनोथ' खौरां हरनो हायो हरखाबै उदै सानायाव आं गावखौनो थैनाय बायदि मोनदोंमोन आफा बे समाव हाथरखि गैयामोनब्ला आंहा मा जागौमोनथाय नायनायसै आफा बे आंखौ बेसेबां मोजां मोनो
हाथरखि नैबे आंनि आफा खुलुमबाय अ खुलुमबाय दैथुन मेडिकेलाव होनाय 25,000 रांजों लोगोसे सोरजिखौ बासायनाय लेखायै बे सेंग्रानो 30,000 रां दिहुननानै हो नु लादो नाङा दै नाङा बे रांखौ आङो सोरजिनि मुङैसो खामायखादोंमोन बे रांखौ आं नोंसोरनो दाहार होआखै सोरजिया आंनि जिउ बे राङा सोरजिनि मुङैसो सोरजिनाय बे नोंनि गोसो सेंग्रा डाक्टरा सोरजिखौ रिलिज होबाय आं बेखौ न'आव लानानै थांनोसै थुदो सोरजि आइ न'आव थांनोसै आफा आं हाथरखिखौ बेबायदि समाव माबोरै गारनो थाङो हाथरखि आंनि जिउ आं बेखौ गारनानै थांनो हानाय नङा आफा थां सोरजि थां आं नोंखौ उनाव सम मोनबा लोगो हमफिनगोन आं नोंखौ बोरै गारना थांनो आं नोंखौ गारनो हाया दैथुन नों सोरजिखौ गोख्रै हमनानै लाना फैदो फै हाथरखि सोरजि हाथरखि हाथरखि ओइ बिमा बिमा दै लाबोनो दै गांसो गारबाय र' लांगासिनो नो लोंदो गाबोन हाथायाव माइ मनथाम फाननो लांनांगोन दा बेलासियाव जावना दोनदो फानै फानैनो माइयानो गैलाय लांलान्दां माइ फानाबालाय माथो राहा दंबावो ओजों हाथरखियाबो रां नांगौ होनना बुंहरदोंमोन रां हरनो हायाबा रागा जोंगोन बियो मालाय न'आव थाना फरिनाय आखायाव रां गरसेबो गैयाबा बे मालाय माजों सोलिनो बाथ्रायाथ' बेबो नंगौ थां आथिं आखाइ सुहैदो ओंखामफ्रा जाफैदो दे जागोन आथिं आखाइ सुहैदो ओंखामफ्रा जाफैदो दे जागोन दे नों मानो इसेबां मोजां हाथरखि सोरजि नों मानो सिन्था खालामदों नोंनि जुलिनि थाखाय जेबो जिंगासिनांगौ गैया आंथ' दंना दैथुन नों बेनिफ्राय ओंखारलां नोङो गेट आउट सोरजि नों आंखौ दिनैनिफ्राय रायदावनाङा मा जादों आइ आयै आदाखौ दिनैनिफ्राय आंनि रुमाव फैनानै डिस्टार्ब होनो दाहोसै जागोन फिसा आं बेखौ दिनैनिफ्राय नोंनि रुमाव हाबनो होलिया फै फिसा ओंखाम जायो दिनि हाथरखि अ आयै मालाय धोन दौलद गोनांनि फिसाफोरखौलाय मोनागारा मानो हास्थायबाय थायो नोंलाय नो दुखुफ्रा खारनाय बायदि नोम्फानो ओंखामखौ हैनानै फैदो नोम्फाया मेंबाय बियो नों दसे सम हालेवनानै नोम्फाखौ न'आव थिनहरदो जागोन आयै
थि खालामो दानिफ्रायनो मालाया जेखि बुङा थैब्लाबो नोंखौ बावनो हानाय नङा थैब्लाबो नोंखौ बावनो हानाय नङा गुबुना जेखि साना थैब्लाबो नोंखौ नागार हानाय नङा अखाफोर गावदां बादि मिनिसोरां बबे बिखाजों आं नागारबावनो बिखाफोर दान्दान जौस्रां देस्रां थैब्लाबो नोंखौ बावनो हानाय नङा मालाया जेखि बुङा थैब्लाबो नोंखौ बावनो हानाय नङा सोरजि नोमफाया लेंहरदों हाथरखिखौ जोंनि न'आव लेंहरनो नागिरदों फै थाबैनो बै फाइलखौ हरनाय आंनो हरनाय आफा मानो लिंहरदोंमोन नों हाथरखिखौ जोंहानाव लिंहर आं बेजों फंनैसो खोथा रायज्लायनि गाबोननो आदै नों सिरि था हाथरखि ओ हाथरखि हाबाब मिथिंगासो माथो फै जिराय फै औ नै नोंनि लाइजाम औ नोंनि लाइजाम जोंहा आफाया जों सानैनि मोजां मोनलायनायखौ मदद होबाय मा लिरदोलै नोंखौ जोंनाव फैनो दिनैनो हाथरखि दा I love you सोरजि I love you मा जाखो हाथरखि फिसा जाहुलियानोसो